शेरजासनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ फिन आरो खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेराव नोंथांमोननो फोरमायनो सानदोंदि नोंथांमोना जुदि कम्पिउटार रोङोबा फट'शपआव मारै फट'खौ बानायनो हायो आरो पासपर्ट एबा फट' भिडिअफोरखौ नोंथांमोना मारै बानायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। फट'शपआव फट' बानायनाया जोबोद इजि लोगोफोर। फट'शपआ गोबां जातनि दं। जों एडब फट'शप 7.0 खौ बाहायो बांसिन, बेयो साबसिन जायो आरो एडब फट'शप CS आवबो मोजां जायो। दा आं नोंसोरनो फट'शप 7.0 आव फोरोंगोन। फैदो दानिया नायनोसै भिडिअखौ। दानिया फैदो नै कम्पिउटारनि स्क्रिनाव। जों दा एडब फट'शप 7 आव फट' खालामगोन। बेखौ सिगाङावनो जों नैबे एडब फट'शपखौ जों खुलिनानै लाग्रोनांगोन। नैबेखौ अपेन खालामनांगोन। अपेन जानायाव एसे टाइम लागोन, बे दसेनो जायो। जोंहा दा बाहाय फट' गैया। जों बाहाय फट'खौ मारै लाबोगोन? फट'खौ लाबोनो थाखाय जों नैबे फाइलाव थुफैनांगोन। नैबे खनायाव फाइलाव थांनानै नैबे अपेनाव होनांगोन जों अपेन। बिनिफ्राय जोंना फट'आ अबे फल्डाराव दं? माइ कम्पिउटाराव, डेस्कटपआव जों बेखौ लाबोगोन। आरो बिदि नङालासिनो नैबे डाबल क्लिक सेरनानै होबाबो नोंना बे नुजाफैगोन फाइलआ। नोंनि फट'आ दा अबाव दं? हमनानै ला आं नैबे दिस पिसिनिफ्राय लाबोनोसै। नैबे डाउनलड फट'आव मोनसे फट' दं। नैबे फट'खौ आं लानोसै। बाहाय बे फट'खौ डाबल क्लिक खेबनानै होनाय लोगो लोगोनो नोंनि फट'आ फट'शपआव नुजाहैगोन। फैबाय, फट'आ गेटदा जानानै दं। दा फट'आ आंना गेटदा जानानै दं। बे फट'खौ आं पासपर्ट बानायगोन। बाहाय फट'खौ आं गिबियावनो फिदिंग्रोनांगोन। होमबा आं फट'खौ फिदिंनो थाखाय मा बाहायनांगोन? गिबियावनो नैबे इमेजाव थांनांगोन। इमेजनिफ्राय ओरै फैनांगोन। नैबे रटेट केनभासाव फैबाय। बिनिफ्राय आं नैबेहाय अबावहाय जागोन? नैबे 90 डिग्रि CW आव थुनानै होनोसै। नै फट'आ खेंबाय। थिग बिदिनो ओरै उल्था फाल्था जानायखौ बाहाय थांनानै नों फट'खौ फिदिंनो हागोन। दा बिनिफ्राय आंना फट'आ फैबाय। दा फैखांनायनि उनाव आं दा बेखौ क्रप खालामगोन। आं पासपर्ट फट'आ गुसेबल' जायो, मानोना एफा गुवार जाया। बेनि थाखायनो आं दा क्रप खालामनो थाखाय आं अबे टुल्सखौ बाहायगोन? नैबे टुल्सखौ आं बाहायगोन। नैबे टुल्सखौ थुनानै आं नैबे फट'आव फैगोन। फट'आव फैनानै आं ओरै खालामगोन। फट'आ आंना गेटदा जानानै दं। बेखौ एसे ओरै सिदा खालामगोन। ओरै खालामगोन। बेखौ आं क्रप होनानै होबानो बे फट'आ फिसा जानानै होबाय ना। दा फट'खौ आं एसे गुफुर बानायनो थाखाय जों मायाव थांनांगोन? गुफुर कालार होनाय बा गोसोम बानायनाय, बे गासिबो खामानिया नैबे इमेजाव जाजोबो। इमेजनिफ्राय नैबे इमेजाव थांग्रोनांगोन जों। जेखि कालार सोलायनाय बा गुफुर बानायनाय बा गोसोम बानायनाय बे खामानिया। बिनि उनाव नैबे एडजास्टमेन्टआव होनांगोन। एडजास्टमेन्टनिफ्राय नों माबायदि कालार नांगौ नैबे गासिबो मोनजोबगोन। अट' लेभेल, बिनि सर्टकाट फर्मखौबो नैबे होखानाय दं। हमनानै ला नों नैबे सेलेक्टेड कालारखौ बाहायगोन, बेना सर्टकाट गैया। नैबेखौ बाहायबा नैबे कन्ट्रल इउजारबानो नैबे नुजाफैगोन। नैना गैया। नैबे कार्भ्सखौ आं बाहायनो नागिरदों। कार्भ्सखौ आं कन्ट्रल M थुबाबो डाइरेक्ट फैगोन। बाहाय थुनानै होबाबो डाइरेक्ट नुजाफैगोन। आं दा कार्भ्सखौ बाहायनोसै। नैबे गेजेराव लानानै ओरै खालामनाङा गुफुरा जागोन, ओरै खालामलांबा गोसोम जागोन। ओमफ्राय थुलाबायबा मोजां जाया, ओरै जायो, देमलाबायो नै। बिनि थाखायनो जों बेखौ मा खालामनांगोन? केन्सेल थुनानै नैबे जेराव जेराव थुनानै ओरै गुफुर खालामोबा ओरै गोजौजों लांदो। बास अके। बिनिफ्राय बेखौ आं सेलेक्टिभ कालाराव होनानै मोखांखौ एसे गुफुर खालामनो नाजाबावगोन। नैबेहाय बेखौ लांनो थाखाय इमेजाव लांग्रोनांगोन, एडजास्टमेन्ट, बिनिफ्राय नैबे सेलेक्टिभ कालार। बाहाय लाबोनानै नैबे रेड थागोन जोंना। नैबे गाहायनिखौ नाङा दै, बे मोनथामखौ दांनाङा जों। नैबे ब्लेकखौ दांनांगोन। ब्लेकखौ दांनानै ओरै फारसे साइडथिं जों लानानै फैनांगोन, लेफ्ट साइडथिं। ओरै लाबोबाय, नों मिलायनाय बायदि खालामदो। बिनि उनाव अकेआव थुनानै होदो। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय नैबे एडजास्टमेन्ट, इमेज एडजास्टमेन्ट, कन्ट्रल
कंट्रोल B आव होबा कालार बेलेन्सआ जोंना फैगोन सर्टकाटै थुयोबा कंट्रोल B आरो बिथिं लांनोबा इमेजाव लांनानै एडजास्टमेन्ट बिनि उनाव कालार बेलेन्स नैबे बाहायबो मोनथाम फैगोन सियान रेड मेजेन्टा एन्ड ग्रीन दा जों बेखौ दांनाङा जों दा नैबे येल'खौनो दांनांगोन नैबे थुनानै ओरै लाबोनांगोन एसे बास ओमफ्राय बिनि उनाव अके ओमफ्राय बिनि उनाव जों मोनसे कालार बानायबावगोन बिनि थाखाय जों इमेजाव थांबावगोन एडजास्टमेन्ट नै बाहाय बै सेटारेसन नै बाहाय थांगोन बेनिफ्राय नैबे मास्टार कालार जानानै दं बे मास्टार कालारखौ बिदिनो दोनगोन ओरै गोसोम बानायगोन हायो अके दानिया जोंना खामानिया जागोन पासपर्ट फट' बानायनोबा नैबे बेकग्राउन्डआव नैबे बिफां लाइफांनि माबा जानानै दं नों बेखौ खेबनाय समावनो प्लेन जायगायाव थानानै खेबखानोबो हायो नङाबा फट'शपनि दारै नों बेखौ एडिट खालामनानै होनो हायो थिग दा आं बेखौ भिडिअ बानायनोसै दा आं नैबे खिथुनाव मा कालारखौ होनो कालार सेलेक्ट खालामनो थाखाय जों नैबेहाय थांनांगोन नैबेहाय जों अबे कालारखौ लानो नैबेहाय ओरै बासिनानै नायनो हागोन नैबेहाय थुनानै ओरैहाय नों जेखौ कालार हमनानै ला आं नैबे कालारखौ होनसै फट'आव पासपर्टआव ओरैजाय नों बेखौ दाना नैबे ब्रासजों लानानै ओरै एसे एसे फुननो हागोन ब्रासखौ फेदेरनानै लानो हागोन नैबे फिसाखौ लानांगोन ब्रासआ बै गिदिरफोरजोंबा नांलालाबायगोन ओंखायनो नैबे ब्रास फिसाजों ओरै फेदेरनानै ओरै खालामनो हागोन आरो डाइरेक्टबो नों बेखौ सारनो हागोन नैबेजों रंखौ खेबसेनो सारनानै होनो हायो ओरैजाय बाहाय मोननै मोनथाम जानानै दं जायनि थाखाय बे खेबसेनो फैयाखै जुदि बे कालारा प्लेन मोनबा बे खेबसेनो रं सारनाया फैगोन बेनिखायनो जों दा नैबेनो ब्रासजोंनो फुननांगोन ओरैजाय फेदेरगोन थाब जानायनि ओरै खालामनांगोन स' बिदि खालामजोबनानै गोरोब खालामगोन जुदि बांद्राय फुनफ्लाङोबा बेखौ जों कन्ट्रल Z होनानै आनदु लाबोफिननांगोन स' नैबिदि बांद्राय थांद्रायबाय खानाया हाग्रा जाजोब्बाय नैबाहाय एसे ओरै समान होनांगोन एसे ओरै फुनै फुनै समान खालामनानै लाबानो जागोन आं बेखौ बांद्राय मोजां बानायनो हायासै मानोना बाहाय गोजौ गाहाय जाबाय भिडिअ बानायनायनि गेजेरजों स' बेखौ जों मोजां बानायनो हायो दा बेखौ ओरै खालामजोब्बाय दा हमनानै लादो आंनो बेहाय कालारखौ बे गोथांखौ होआलासिनो दस्रा गोजा होनांगौ गोजाबा नैबे गोजायाव थांनांगोन गोजा एबार आं बेखौ खेबसेनो सारनानै होबानो नांसिगोन नैबेहाय लानानै ओरै थुनानै होबानो बे गोजा जागोन थिग बेबायदिनो दा फट'आ गुफुरबो जानानै दं मोखाङा बेखौ एसे गोसोम खालामगोन गोसोम खालामखांनायनि उनाव बेखौ ओरै लांगोन एसे ओरै लांगोन जोंना दा फट'आ रेडि जाबाय दा बे फट'खौ आं दिहुननो थाखाय आं मा खालामनांगोन नैबे खनायाव थांनानै नैबे फाइलाव थुनानै नैबे निउ फल्डार लानांगोन हयथ' अदेबानि कन्ट्रल N थुनानैबो नों बेखौ लाबोनो हागोन बिनि उनाव नैबे प्रेसेट साइजखौ A4आव होनानै होनांगोन बेनिफ्राय नैबे RGB कालारिं थानांगोन बिदिनो थाजोबनांगोन अके बानायबादि मोनसे ब्लेंक पेज फैगौमोन नैबे ब्लेंक पेजआ गेंबाय दानिया जों बेखौ मा खालामगोन नैबे टुल्सआव थांफिननांसिगोन टुल्सआव थांनानै नैबे आखाइ बादियाव थुनानै होनोसै बिनिफ्राय फैफिननानै नैबे पेपाराव मोनसे राइट क्लिकखौ ओरैनो थुनानै होबाय बिनि उनाव नैबे माउसनि राइट साइडखौ थुनानै होनानै नैबे प्रिन्ट साइजआव थुनानै होनांगोन बिनि उनाव नैबेखौ ओरै बोखानानै गोजौसिम लांनांगोन बिनिफ्राय नैबेखौबो ओरै गाहायसिम नांथा होनानै लांनांगोन जोंना नैखौ नायबा लाइट क्लिक होना नायबा नैबे सेन्टिमिटाराव जेब्लाबो थानांगोन
फटक सुनो थाखाय नों पिक्सेलजोंबो सुनो हायो, इन्सिजोंबो सुनो हायो जुदि नों मिथिखायोबा। ओमफ्राय जों पासपर्टखौ नैबे सेन्टिमिटारजों सुगोन, सेन्टिमिटारजों सुबा गोरलैयैनो जायो, बेनि थाखायनो आं सेन्टिमिटारखौ बाहायगोन। स' नैबे दानिया बे फटकखौ बाहाय लांनांगौ। बेखौ लांनो थाखाय जों मा खालामनांगोन, नैबे टुल्सआव थांनानै नायखौ थुनानै होनानै नैबे फटकआव थुफैनांगोन। बिनिफ्राय बे फटकखौ थुफ्राबनानै नैबेहाय ड्रप खालामफैनांगोन। बास दाना जों बेखौ फेदेरगोन। फेदेरनाया नैबाय थुनानै फेदेरनो हायो आरो नङाबा नैबाय थुनानैबो बाइक राइट खेबनै थुनानै होनानैबो जों फेदेरनो हागोन। बिनिफ्राय फटकखौ ओरै नांजाबहोगोन। दाना जों फटकखौ बेसेबां बानायनांगौ, पासपर्ट फटक बानायनो थाखाय 2.3 सेन्टिमिटार जोंनो नांगौ। दा बेनिफ्राय जों बे फटकखौ फिसा खालामनो थाखाय मा थुफानांगोन, जों फटकखौ ओरै लांनानै डाइरेक्ट फिसा खालामबा जोंना फटकआ मोजां जानाय नङा, गावस्रा गुफ्रा जागोन। बेनिखायनो जों मा खालामनांगोन, नैबे शिफ्टखौ थुफानांगोन। शिफ्टखौ थुनानै ओरै फिसा खालामनांगोन, होमबा गोसोबादि जों बानायनो हागोन। जेबो गावस्राला बाहाय। ओमफ्राय 2.3 आव जों बेखौ दोननांगोन। बिदि दोननानै जों मा खालामनांगोन, इन्टार थुनानै होगोन। बिनि उनाव जोंना दा फटकआ मोनसे जाबाय। दा जों फटकखौ गांनै बा गांथाम दिहुननो नागिरदों। अब्ला जों मा खालामनांगोन, गांब्रै दिहुननो थाखाय जों नैबे किबर्डआव थांनानै नैबे ALT खौ थुफाबनानै लानांगोन। बिनि उनाव नैबे माउसनि राइट क्लिकजों फटकखौ थुफाबनानै ओरै गारहैनांगोन। ओरै जाबाय। दानिया फटकखौ माबोरै प्रिन्ट खालामगोन बेखौ नोंसोरनो फोरमायनोसै। फटकखौ प्रिन्ट खालामनो थाखाय जों गिबियावनो नैबे फाइलाव हाबनांगोन। फाइलाव हाबनानै जों नैबे प्रिन्ट अपसन मोननाय नुदों जों, प्रिन्ट उइथ प्रिभिउ, ओमफ्राय मोनसेया प्रिन्ट वान कपि। बेफोराव जों थुनाङा, जों डाइरेक्ट प्रिन्ट खालामनोबा नैबे थुनांगोन। नाथाय जों डाइरेक्ट प्रिन्ट खालामा, मानोना बाहाय फैबा जोंना फटकआ गाव दानख्लाबोनोबो हागौ, ओरै खर'आ, आरो नङाबा ओरै उनथिंजाय जायखिजाया दानख्लाबोनोबो हागौ। बेनि थाखाय जों मा खालामग्रोगोन, प्रिन्ट फाइलाव थांनानै नैबे फ्रियाव थुनांगोन, प्रिन्टआव थुगोन। जुदि बेखौ जों सर्टकाटआव थुयो होमबा Ctrl+L+P थुनांगोन। दा जों बेजोंनो थुगोन। बाहाय थुनानै जों नैबे प्रिन्ट उइथ प्रिभिउआव जों नायग्रोगोन, जोंना फटकआ मोजां जादों जायाखै ना दानख्लाबोगोन। थुनानै जों नायबाय, जोंना फटकआ नैबे गोजौनिया खर'आ एसे दानजानानै दं। दा बेनि थाखाय जों बेखौ मा खालामनांगोन, नैबे फेसेटआव थांनानै नैबे A4 जानानै दंखायो, बे थिगैनो दं। बेखौ अके होनानै नैबे सेन्टार इमेजखौ खोमोरनांगोन, राइट सिनखौ। बिनि उनाव नैबे लेफ्टआवबो 0 थुनानै होनांगोन, नैबेहायबो 0 थुनानै होनांगोन। दा जोंना नैबे फैबाय फटकआ। बिनि उनाव नैबे प्रिन्टआव थांनानै थुनानै प्रसिडआव थुहैनांगोन। दा जोंना प्रिन्टारा मा प्रिन्टाराव नों फटकखौ बाहायगोन, प्रिन्ट खालामगोन। आं दा प्रिन्टार इप्सन L130 सिरिसखौ इउज खालामो। दा बाहाय थुनानै होनानै प्रपार्टिसआव थुनांगोन। बिनि उनाव नैबे प्लेन पेपार टाइप, मा पेपार होगोन, फट' पेपार बा नैबे प्रिमियाम, इप्सन प्रिमियाम गसि, आरो नैबे स्टेन्डार्डखौ हायाव होनानै होनांगोन। नाथाय गोबांजों मिलायजोबाबो जानो हागौ, मानोना गोबांनि प्रिन्टारा गोबां रोखोमनि केरेक्टार देखायगोन। जास्ट नैबे जोंना कालार दिहुनोब्ला कालार जानानै होनांगोन। जुदि नोंहा ब्लेक एन्ड व्हाइट जेरक्स खालामनानै दिहुनोब्ला ग्रे स्केलाव होनानै होनांगोन। स' दा नैबे अके होनानै होदो। ओमफ्राय नैबे प्रिन्ट थुनानै होबानो फटकआ जोंना प्रिन्ट जागोन। ओमफ्राय बेखिनियानोसै दा बिसिम। जोंना बेखिनियावनो फटक बानायनायनि इजि प्रसेस आरो गोरलै। आसा खालामो नोंथांमोना सोलोंगोन आरो रोंदोंबो। दा गोबां दंबावोमोन, बेखौ उनाव फोरोंबाय थागोन। दा सिम्पोलखौ फोरोंनाय जादों। गोबां फट'शपनि गेजेरजों जों गोबां खामानि मावनो हायोमोन, बेफोरखौ गासिबो बे दसे समनि गेजेराव फोरमायजोबनो हाया। बाहाय सिल बानायनाय आरो फटक हाखावनानै गुबुन फट'जों लागायनानै होनाय, बे खामानिया गासिबो फट'शपनि गेजेरावनो जाजोबो। उननि समाव बेफोरखौ गासिखौबो फोरोंगोन। दा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। खुलुमबाय, आरो भिडिअ'खौ लाइक आरो शेयार खालामनानै होगोन आरो कमेन्ट खालामगोन, जाहाथे नोंथांमोननि मदद आरो थुलुंगा मोननानै आं आरो बेनिफ्राय साबसिन भिडिअ खालामनो हाबावो। गोजोन्थों।